खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोना फिन इंडिया पाकिस्ताननि गेजेराव जि दावहा सोलिबाय थादों बेनि मोनसे आपडेट लानानै फैदों बे आपडेटखौ नोंथांमोना थारैनो नुबाय जानांगौ आरो दिनै अपारेशन सिंदूर पार्ट 2 होननानै जों बुंनो हागो मानोना पाकिस्ताननि माखासे जायगायाव इंडिया ड्रोन एटाक खालामदों होननानै बुंदों बबेखानि बे एटाकखौ पाकिस्तानासो क्लेम खालामदों इंडिया दाबो पाकिस्ताननि सायाव ड्रोन एटाक खालामदों होननानै बुङाखै आरो बे एटाका मानो जादों बोरै जादों बेखौ नोंथांमोना खिन्थानो नागिरदों आरो बेवहाय बेसेबां मानसिनि जिउ जोबनो हागौ बेखौ नोंथांमोना आइडिया खालामनो हायो दासिम पाकिस्तान आरो इंडियानि गेजेराव एलओसिआव गावलायनायाव इंडियानि माखासे मानसि थैदों बेबायदि मिथिनो मोन्दों आरो पाकिस्तानाव इंडियानि जे ड्रोन स्ट्राइक बे ड्रोन स्ट्राइकआव मा खहा जादों बबे जायगायाव ड्रोन एटाक जादों बेखौ नोंथांनो खिन्थागोन मानोना थांनाय 7 मे खालि हराव जाबादि एयार स्ट्राइक खालामदों इंडिया एयार स्ट्राइक खालामनानै माखासे जैश ए मोहम्मद लश्कर तैयबा हिजबुल मुजाहिदीननि केम्पफोरखौ उरायनानै होदों बेनि फिथाइ हिसाबै पाकिस्ताना मा खालामदों इंडियानि आर्मिनि इनस्टलेशनफोराव मा खालामदों मिसाइल एटाक खालामनो नाजादोंमोन नाथाय बे मिसाइल एटाकखौ इंडियानि S-400 आरो आकाश मिसाइल एयार डिफेन्स सिस्टेमाव मा खालामदों गासैखौबो फेलें खालामदों माने बाथ्राया ओरैबायदि पाकिस्ताना खनसेनो बिनि रिप्लाइ होनो थाखाय मा खालामदों राजस्थाननि कल'दि उत्तरलाई नल आरो बेबायदिनो पान्जाबनि अवन्तिपुरा श्रीनगर जम्मु पाठानकोट सरि बेयो पान्जाब नङा बे जाबाय जम्मु एन्ड काश्मीरनि अवन्तिपुरा श्रीनगर जम्मु पाठानकोट आरो पान्जाबनि अमृतसर कपुरथला जालन्धर लुधियाना आदमपुर बाटिन्दा चंडीगढ़ आरो गुजरातनि भुजखौ नोंथांमोना थारैनो खोनादों बबेबा मोनसे मायथाइयाव नरेन्द्र मोदी बेहाय चिफ मिनिस्टार थानाय समाव गुजरातआव बैहाय बांग्रिं जादोंमोन गिलु बालु स' बै भुज होननाय जायगायाव बेखिनि उत्तरलाई नल राजस्थाननि अवन्तिपुरा श्रीनगर जम्मु पाठानकोट जम्मु एन्ड काश्मीरनि आरो बेखिनि आरो बे भुज बेखिनि जायगायाव मिसाइल एटाक खालामदों हरनि समाव नाथाय बै गासैबो मिसाइलखौ इंडियानि गोहोगोरा जि एयार डिफेन्स सिस्टेम रासियानिफ्राय बायनानै लाबोनाय S-400 गासैखौबो इन्टारसेप्ट खालामदों आरो मोनसे मिसाइलाबो इंडियाव हिट खालामनो हायाखिसै आरो पाकिस्ताननि मिसाइला S-400 नि जि गिलु बालु एटाक बेवहाय गासैबो डेस्ट्रय जादों नोंथाङा थारैनो हामास आरो इजराइल आरो हिजबुल्लाहनि गेजेराव जि दावहा जायो इजराइलनि गेजेराव बिसोरनि रकेटफोरखौ माबायदि आयरन डम एयार डिफेन्स सिस्टेमा अख्राङावनो माने होसो नागिरनानै मा खालामो गावख्रबजोबो थिग बेबादिनो इंडियानि S-400 आबो आरो गुबुन मिसाइल डिफेन्स सिस्टेमाव मा खालामदों बै गासैबो मिसाइलखौ बै सिटिफोराव गोलैनायनिफ्राय होबथाजोबदों आरो बै सिटिफोरखौ मिसाइल एटाकनि खैफोदनिफ्राय रैखा खालामदों बिनि बादैबो मा खालामबावदों बिसोरनि एयारक्राफ्टआ इंडियाव फैनो नागिरदोंमोन बै समाव बै एयारक्राफ्टफोरखौ मा फिन होफिननानै हरदों इंडियानि एयारफोर्सजों लोगोसे बेबायदि मिसाइल डिफेन्स सिस्टेमा दासिम जम्मु एन्ड काश्मीर आरो पाकिस्तानाव बबेबा जायगायाव एर'प्लेन गावख्लाय जादों ना मा जादों बेफोरखौ एक्जाक्ट इनफरमेसनखौ मोनाखै नाथाय पाकिस्ताननि जि प्रपेगेन्डा मेसिन बेयो जोबोर पावारफुल जानानै दङ खारन बिसोर बुंदों इंडियानि मोनबा एयारक्राफ्टफोर गावख्लायदों 7 मे खालि इंडियानि मोनबा एयारक्राफ्टफोर गावख्लायदों बेबायदि क्लेम खालाम पाकिस्ताना नाथाय मिथिनाय बायदिब्ला पाकिस्ताननि मोननै एयारक्राफ्टखौ इंडियानि एयार डिफेन्स सिस्टेमा बा इंडियानि जि स्केल्प मिसाइल बे गावख्लायदों बेबायदि मिथिनो मोन्दों बबेखानि माबोरै गावख्लायदों बेखौ एक्जाक्ट मिथियाखै मोन 15 सिटियाव मा खालामदों आसलते एटाक खालामनो नागिरदोंमोन पाकिस्ताना बै मोन 15 सिटियाव नाथाय बेवहाय साक्सेस जायाखैसै इंडियानि एयार डिफेन्स सिस्टेमा बेखौ होबथादों नाथाय बेनि फिननाय हिसाबै बुंदों बे जाबाय पाकिस्ताननि बुंनाय इंडिया बिसोरनि लाहौर कराची कटक गुजरांवाला सकवाल सार मियावाली आरो रावलपिंडी बैखिनि जायगायाव ड्रोन एटाक खालामदों होननानै खौरां खानानै फैदों ड्रोन एटाकआव रावलपिंडी जि स्टेडियाम बे स्टेडियामा डेस्ट्रय जादों बरबाद जादों होनना मिथिनो मोन्दों रावलपिंडी स्टेडियामाव गाबोननि समाव खेला जानो गोनांमोन नाथाय बिनि सिगांनो बेवहाय एटाक जाबाय आरो बेल' नङा लाहौरनि जि एयार डिफेन्स सिस्टेम बे लाहौराव थानाय एयार डिफेन्स सिस्टेमखौबो इंडिया ड्रोन एटाक खालामनानै फोजोबस्रांदों बबेखानि मा एटाक खालामनानै फोजोबस्रांदों रियेल ना नंखाय बेखौ दासिम मोजाङै इनफरमेसनखौ मोनाखै नाथाय दासिम मिथिनाय बादिब्ला इंडिया बेनि फिथाइ हिसाबै बेखिनि ओनसोलाव बिसोर मिसाइल एटाक खालामदोंमोन बिनि फिथाइ हिसाबै इंडिया मा खालामदों ड्रोन एटाक खालामदों होनना बुंदों आरो नाथाय इंडिया दासिम सिमान जायाखै बे एटाकखौ सोर खालामदों नङाबो बुङाखै नंगौ बुङाखै नाथाय पाकिस्तानखौ बे समाव सोर ड्रोन एटाक खालामगोन इंडियानि बादै चीन हादरनि जि एयार डिफेन्स सिस्टेम HQ9 बा जि लेभेलनि दं LY-80 ना मा बुङो बैफोर एयार डिफेन्स सिस्टेमा इंडियानि मिसाइलखौ होबथानायाव गासैबो फेलें नाथाय इंडियानि S-400 गासैबो बिसोरनि मिसाइलखौ इन्टारसेप्ट खालामनानै पाकिस्तानखौ सोमावग्लुंहोदों सिगिग्लुंहोदों स' दासिमनि आपडेटआ बेनो फिन अपारेशन सिंदूर पार्ट 2 होननानै जों बुंनो हागोन बे
जि ड्रोन एटाक जादों आरो बे ड्रोन एटाकखौ खिन्थु दासिम इन्डिया बुङाखै जे जों खालामदों होननानै नाथाय बे समाव एसेबां लार्ज स्केलाव ड्रोन एटाकखौ सोर खालामथावना जों मोनसे आइडिया खालामनो हायो इन्डिया एबा इन्डियानि सोरबा प्रक्सिया जानो हागौ आरो बेबायदि जों साननानै लानो हागौ बा इन्डिया खालामनो हागौ बेखौनो जों बुंनांगोन स' जिहेतु इन्डिया खुला खुलि बे बाथ्राखौ बुङाखै बिनिखायनो आंबो खुला खुलि बुङाखै जों आइडिया खालामनाय बे समाव सोर खालामनाय आरो इन्डिया वार्निं होदों जुदि एसकालेट जुदि खालामोबा जोंनि जि 7 मेनि जि एटाकमोन इन्डियानि बे जाबाय एसकालेसन नङामोन बे जाबाय मा टेररिस्टफोरनि केम्पआवसो एटाकमोन बेवहाय आर्मिनि इनस्टलेसनाव जेबो एटाक खालामनाय जायाखै नाथाय पाकिस्ताना इन्डियानि आर्मिनि इनस्टलेसनाव एटाक खालामनो नाजादों आरो पाब्लिक प्लेसाव एटाक खालामनो नाजादों बबेखानि बे बाथ्रायाबो नंगौ पाकिस्ताना जायफोरखौ जों टेररिस्ट होनना बुङो बिसोरखौ टेररिस्ट होनना साना बिसोर जाबाय बिसोरनि थाखाय फ्रिडम फाइटार बिसोरनि थाखाय साफा साफा दावहारु बिर बेनिखायनो नोंथां नुदों आर्मिफ्रा माबादि बिसोरनि जि कफिन बै कफिनखौ फाफ्लियाव बानायनानै लांनाय नुदों नाथाय बिसोरथ' गासैबो टेररिस्ट बिदिब्ला टेररिस्ट आरो आर्मिनि गेजेराव पाकिस्तानाव जेबो डिफारेन्स गैया लोगोफोर बेनिखायनो बिसोरखौ जोङो माने रावखौबो नायनानै लाब गैया आं बेबायदि बुंगोन जियानो जाया मानो लाहौर कराची रावलपिंडी बे गासैबो जायगायाव मा खालामदों प्राय 50तासो ड्रनजों एटाक खालामदों पाकिस्ताना मोनसे क्लेम खालामदों 25टा ड्रनखौ गावख्लायदों होननानै इन्टारसेप्ट खालामदों होननानै नाथाय 25टा जुदि इन्टारसेप्ट खालामदोंबा बाखि 20थ' थारैनो हिट खालामदों आरो बेनि भिडिअ फुटेजआ फैदों रावलपिंडी स्टेडियामाव जि ड्रन एटाक बेनि फुटेजआ आरो लोगोसे जि लाहौर एयार डिफेन्स सिस्टेमा डिस्ट्रय जानाय बेनि पिक्चारा आरो कराची जि कराची पर्ट ना बे कराचियावबो मोनसे वार्निं हिसाबै ड्रन एटाक खालामनानै इन्डिया दिन्थिदों स' नोंथांमोना स्क्रिनाव नायनानै थारैनो नुदों जानांगौ जे पाकिस्ताननि ओरैबायदि मोनसेबो जायगा गैया जेराव इन्डिया हिट खालामाखै स' पाकिस्ताननि जि एयार डिफेन्स सिस्टेम पाकिस्ताननि एयारफोर्स पाकिस्ताननि आर्मि गासैबो खनसेनो बाला हाद्रियाव गोरोबलांनायखौ नोंथांमोना थारैनो नुदों जाय पाकिस्ताना निउक्लियार वारनि हुमखि होयो नाथाय इन्डियानि मोनसे ड्रन मोनसे मिसाइलखौ बिसोर दासिम मोजाङै इन्टारसेप्ट खालामनानै दिन्थिनो हायाखै आरो मोनसे फाइटार एयारक्राफ्ट बिसोर गावख्लायना दिन्थिनो हायाखै नाथाय बिसोरनि फाइटार एयारक्राफ्टखौ इन्डिया डिस्ट्रय खालामनानै होबाय स' बिदिब्ला नोंथांमोना आइडिया खालामनो हायो थैनायनि अनजिमाखौथ' पाकिस्ताना फोसावाखै नाथाय दासिम बहुत मानसिनि जिउ जोबनांगोन होननानै आं बुंगोन बहुत टेररिस्टनि जिउ जोबनांगोन होनना बुंगोन 4 आर्मिया जोखोम जादों बेबादिल'सो बुंदों आर्मिया पाकिस्ताननि स' बिदिब्ला नोंथांमोना बुजिबाय नेक्स्ट आपडेटखौ नोंथांमोना नायनो दाबाव बे आपडेटआबो गिलु बालु जागोन लोगोफोर